मोनसे जोबोरैनो गोजोनथाव खौरां जों खोनागासिनो बर'फोरनिफ्राय माहारिनि थाखोआव गेलेनाय मोसानायाव गोबां आवगायगासिनो। थारैनो माहारियारि थाखोआव प्रनिता स्वर्गियारि, नवजित नार्जारिनि मोसानायानो बर'फोरनि गिदिर जाफुंसारनायनि बिदिन्थि। नाथाय बेनि गेजेरावनो क'क्राझाराव नेशनेल लेभेलनि सासे करिय'ग्राफार ओंखारदों। क'क्राझार सहरजों नांजाबनाय गोजोनपुरी गामिनि गुलशन मोसाहारिया मुम्बाइआव ट्रेनिं लाखांनानै दायो डान्स स्टुडिय'नि करिय'ग्राफार। मिन्थिनो मोननाय बादिब्ला गुलशन मोसाहारिया मुम्बाइनि किं इउनाइटेडआव मोसानायनि फोरोंथाय लादोंमोन। नाथाय गावनि नाजानाय आरो थांखि बायदियै दिनैनि समाव गुलशन मोसाहारिया बर' हारिनि गुबुन सासे राफोद करिय'ग्राफार। बिफा हिमन्त मोसाहारि आरो बिमा कले मोसाहारिनि 25 बोसोर बैसोनि फिसाज्ला गुलशन मोसाहारिया दायो गावनि रोंगौथिजों गावनि न'आव एबा गोजोनपुरी गामियाव KH डान्स स्टुडिय' खुलिदों। गावनि जाफुंसारनायनि सायाव माखासे गोनां बाथ्राफोरखौ फोरमायनायजों लोगोसे सोरबाफोर लाइमोनफोरा गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 8822898031 आव थोंजों सुलाद लानो हागोन। आंनि मुङा जाबाय गुलशन मोसाहारि। आं क'क्राझार गोजोनपुरीनि। आङो पार्सनेलि प्रफेसनेलि ट्रेन फ्रम मुम्बाइ। आं मुम्बाइनिफ्राय ट्रेनिं लादों। जेराव आं डिप्ल'मा लादोंमोन बे किंस इउनाइटेड 2019 नि वर्ल्ड अफ चेम्पियन। आं बेयाव आंनि डिप्ल'माखौ 2021 आव फोजोबदों। एन्ड आफ्टार देट आङो बेयावनो फिउ मान्थ्स आं बेयाव एक्सपिरियेन्स लादों। आफ्टार देट आङो आंनि नेक्स्ट आंनि माखासे लोगोफोर दंमोन जाय अलरेडि इन्डास्ट्रिनि बिदिनो अलरेडि श'सफोराव खामानि मावो। बिसोर बिदिनो जों जेरै रियेलिटि श'फोराव जों जेरै नुयो DID सुपार मम्स, बिदिनो जिखुनु डान्स क्लासफोर जायो बेयाव बिसोर खामानि मावखायो आरोना। अलरेडि बिसोर करिय'ग्राफारखा, बिसोर एसिस्टेन्टखा। ओमफ्राय बिसोर आंखौ माने पार्सनेलि बिसोर एसे सिनायनाय नालाय बिसोर आंखौ खबर हरबायखि नोङो माखासे बुस्थु केमेरा वर्क माखासे ग्राफखौ नोंसोर सोलोंनो गोसोबा फै खेबसे। ओमफ्राय आंबो बिसोरजों थांबाय खेबसे। ओमफ्राय बिसोरजों फार्स्ट मोनसे खामानि मावग्रोबाय आरोना महाराष्ट्र डान्स होननाय। ओमफ्राय बेखौ जों खालामनानै गावसोरबो एसे मोजां मोनबाय। एन्ड आफ्टार देट मोनसे श' जाबावदोंमोन DID सुपार मम्स। बेयाव र'हन सार एन्ड भारत सारा गावसिनि टिम मेम्बार आंखौ एसे लाफाबाय आरोना। बिसोर लाफानानै जों बेयावनो सोलोंबाय माखासे बुस्थु ग्राफखौ बोरै सेट खालामो, क्राफ्ट बोरै सेट खालामो, बोरै जोङो मिउजिकेलिटिखौ बोरै एक्सप्रेस खालामो, माखासे काट्स एन्ड लाइन्सफोरखौ बोरै जों वर्क खालामो। माने आंबो सिगाङाव सानोमोन कि डान्सिंआ जों खालि डान्सिं खालामबानो जायो। बाट उनावसो बुजिदों कि डान्सिंआव जों माखासे काट्स, फिलिंस, लेटार्स, हरकतफोर हमो, मात्रा हमो आरो बेखौ जों बोरै एक्जिकिउट खालामो। माखासे बेफोर बुस्थुखौ आं बेयाव हजोंहाय थांनानै रोंहैदों आरोना। माने जोंनि जायगायाव सिगाङाव होनो थाङोबा माखासे नोंथाङा जे मुम्बाइआव जे मोसानायनि ट्रेनिं लाहैदों होनदों, करिय'ग्राफार खालामदों होनदों, बियो मा मोसानायमोन? आङो दा मडार्न फर्मआव खालामजोबदों आरोना। मडार्न फर्म माने मस्टलि आं कन्टेमपरारियाव खालामदों एन्ड मडार्न फर्मआव खालामदों। मडार्न फर्मआव माने अपेन स्टाइल करिय'ग्राफि होनो जेराव जोङो भेराइटि अफ स्टाइल फर्म फैयो बेयाव जोङो खालामो। अपेन स्टाइल करिय'ग्राफि एन्ड आं मडार्न फर्म कन्टेमपरारियाव खालामदों आरोना। आं पार्सनेलि आङो कन्टेमपरारियाव आं डिप्ल'मा स्टुडेन्ट हजों किंसनिफ्राय। आं दा सोरबा स्टुडेन्टफोरखौ आङो बेसिक एन्ड फाउन्डेसननि सार्टिफाइ खालामनो थाखायबो आङो होनो हायो आरोना बिसोरखौबो। आं दा ट्रेनिं कर्सआ बिदिनो नियारलि 1 year जादों आरोना। ओमफ्राय एक्सपिरियेन्स लानाया एसे बारायलांदों आरोना उनाव बिदिनो एक्सपिरियेन्स लानाया माने खामानि मावनाय हिसाबै आरोना। बिनि उनाव आं नासिकआवबो आंनि लोगोनि सासे स्टुडिअ दंमोन मोनसे V-Vibe डान्स एकाडेमि। आं बेयावबो बिदिनो करिय'ग्राफि क्लासेस आं बेयावबो खालामहैयोमोन माहैयोमोन। ओमफ्राय आं मस्टलि आंखौ क्राफ्ट फोरोंनाया पंकज सार, अंशुलया, बेनिफ्राय बे बिशाल होननाय IME क्रिउनि माखासे दं मेम्बार्सफोर, बिसोर बांसिन आंखौ फोरोंदों आरोना। ओमफ्राय आंनि टिचार्सफोरा जाय आंखौ माखासे मिउजिकेलिटिनि नलेज होदों, जाय आंखौ बेसिक्सनि नलेज होदों, बिसोर समनाथ सार, रेखा मेम एन्ड तेजस सार, बिसोर आंखौ बांसिन खालामदों आरोना। बिसोर फार्स्टआव आंखौ तेजस सारमोन, रेखा मेम एन्ड समनाथ सारमोन आंखौ नायग्रोदों। आफ्टार देट माखासे एडभान्स लेभेलाव थाङोबा माखासे बोरै क्राफ्ट सेट खालामो बेखौ आंखौ फोरोंनाया जाय तेजस सार मोननि सारा मा नाममोनलाय अंशुल भैयामोन, पंकज सार ओमफ्राय बिशालमोन। बे IME क्रिउनि माखासे मेरला दं आरोना, बिबेकमोन दं, बिसोर दं माखासे। बाट जाय मेनथारा बिसोर पंकज सार एन्ड जितु जोङो पपुलार चेनेलाव बेफोर मोनसे श' बियो बेयाव थांनानै सोरखौ लोगो मोनदों? सोरखौ लोगो मोनदों माने गासिखौबो जों मस्टलि जों दा टिभियाव जायखौ नुयो बिसोरो दंजोबो आरोना। बिसोरखौ नुजोबदों। बेफोरनि हार्डवर्कआ बे प्रेक्टिसा माबायदि जायो?
प्रेक्टिस एन्ड हार्ड वर्क लाइक जोङो होननो थाङोबा दा 24 आवार्सआव 15 आवार्सनि रिहार्सेल जाखायो 15 आवार्सनि रिहार्सेल जागोन प्लास नोङो उन्दुनो थाखाय जों खालि 4 आवार्सल' मोनखायो मानसिफोरा बिसोर लाइक कन्टेस्टेन्टफोर बिसोर खालि 4 आवार्सनि बिसोर ओंखाम जानो थाखायबाबो बिसोर पारमिसन लाग्रोनांगौ मानांगौ गासिबो हजों प्रडाक्सननि मानसिफोरनि नुवाखै जाय करिय'ग्राफार बिसोर ओंखाम जानो मोनसिगोन होमबासो जानो मोनो अरेल्स लाइक बिसोर रिहार्सेलाव फैनांगौ होमबाथाय बिसोर डाइरेक्ट फैदोलाय बेबायदि खालामनांजोबो आरोना बिसोर नोंथांखौ जे मोसानाय केरियाराव लाना थांदों न'खराव बिनिफ्राय बिमा बिफाया माबायदि साजेसन बा एडभाइस साजेसना लाइक सिगांथाराव एसे माबामोन आरोना कि लाइक बाबा नोंबो कि लाइक मोसाना मा खालामनो ओमफ्राय एसे सापर्ट खालामोमोन आरोना सापर्ट खालामद्राय नङामोन सापर्ट खालामोमोन ओमफ्राय बाट मोनसे गेजेर टाइमाव ओरै फैदोंमोन कि लाइक आं फुरा गाहायाव थांथारदोंमोन आरोना कि लाइक बिमाफोराबो कि लाइक बाबा नों मोसानायखौ नांगौबा गारदो मादो ओमफ्राय बिनि उननिफ्राय एसे लासै आंबो हारसिं ट्राइ खालामबाय थाबाय माबाय बेनि उनाव लासैनो बिदिनो गुवाहाटिनिफ्राय सिलिगुरिनिफ्राय एनजिपिनिफ्राय कलकाता लासै बारै ओमफ्राय लास्टलि आं मुम्बाइआव थांहैदों आरोना ओमफ्राय माम्मियाबो माखासे बुस्थुखौ ग्रथखौ नुबाय खामानिफोरखौबो माखासे मावनायखौ नुहैबाय माहरबाय ओमफ्राय बिमा बिफायाबो सापर्ट खालामलांबाय थाबाय आरोना ओमफ्राय दा लास्टलि सापर्ट खालामजोबो आरोना आंखौ मुम्बाइआव थांनो थाखायबो आंनि पापायानो थिनहरदोंमोन आरोना आंनि उन्दैनि ड्रिम आरोमोन ना बे लाइक आं क्लास 10 बानो आं मुम्बाइआव थांनो होननानै बाट फाइनान्सियेलि सापर्ट थायैनि थाखाय आं थांनो हायाखै आरोना स' बाट आंनि क्लास 12 पास आउट जाखांनानै बिदिनो फिउ इयार्सनि उनाव जोंनि पापायाबो रिटायारमेन्ट जानानै एसे बिदिनो पेन्सन फान्ड मोननायजों बिसोरजों आंखौ लाइक मुम्बाइआव थिनहरदों आरोना ओमफ्राय मुम्बाइआव थिनहरबाय बिदिनो मान्थलि आंनो एसे एनै फैसा हरो माखासे हार्ड खरसफोरखौ आं आंनि अन लाइक बिदि शुट खालामलाबायनानै मानानै आं बिनिफ्राय बरननो नङाखि मालाबा खामानि मावोबा एसे एनै बिदि बरनलाबायनानै आङो थायोमोन आरोना बेबायदि जे नोंथाङा कन्टेम्परारि नोंथाङा बिराद मोजां आर्टनि जिथु मोसानाय बेखौ लादों जे जों नुनो मोनो आथिखालनि टिभि चेनेलाव जे श'आव मोनसे रियेलिटि श'आव जे गोबां मोजां फैगासिनो दङ बेयाव बाहागोफोर लादों नामा बाहागो आं पार्सनेलि करिय'ग्राफार लाइनावसो हाबखादोंमोन आरोना करिय'ग्राफार लाइन माने आंनो करिय'ग्राफार लाइनाव लाइक मस्टलि करिय'ग्राफारा मा किटचेनाव थायो मोसाग्राफोरखौ फोरोङो ओमफ्राय बिसोर मोसाग्राफोरासो मोसायो आरोना स' आंनो उन्दैनिफ्रायनो आं करिय'ग्राफार जानोखामोन आं आरोना एन्ड करिय'ग्राफार जाबाय थादों आरोना नायसै सिगां उनफ्राव माबाफोर मोनसे जायोबा ट्राइबो खालामनो हागौ आंबो कि जे बाट आंबो नायसै मा जायो दा बाट आं करिय'ग्राफार लाइन आंना उन्दैनिफ्रायनो सिमां दंमोन कि लाइक आङो जोंनि जायगायाव क'क्राझाराव हजोंनिफ्राय माने मस्टलि मानसिफोरा थाङोबा फैफिननो नागिरा मानसि हजोंहाय थाङोबा खामानिफोर मेरला एभेलेबेल मोनो जायनिखि नों टेलेन्टेड बा नों खामानि मोनगोन आरोना बाट इफ नोङो बेयाव फैफिनोबा माखासे बुस्थु लाइक जोङो मडार्न फर्मनि होनोबा लाइक मडार्न फर्मआव जों स्ट्रिट एन्ड स्टेज फैयो स्ट्रिट एन्ड स्टेजफोरनि मोसाग्राफोरा जायो बिसोर लाइक बांद्राय फेसिलिटिस मोना बांद्राय स्कप मोननो नागिरा जोंनि जायगायाव ओंखायनो जाय थाङो फैफिननो नागिरा बाट दा जोंनि जायगाखौ एसे डेभेलप खालामनो थाखाय सोरबाथ' हजोंहाय फैनांगोन ना सासे स' आं बेखौ उन्दैयावनो डिसिजन लादोंमोन कि लाइक आङो थांबाथाय आङो बिदिनो फैफिनगोन आरो होननानै बाट दा बे इयाराव फैफिननाय नङामोन आरोना आं नेक्स्ट इयाराव फैफिननो सानदोंमोन आरोना ओमफ्राय बाट आं एसे न'आव लाइक एसे प्रब्लेम जानायखाय पार्सनेल प्रब्लेम जानानै बिमायाबो लिंहरबाय बाबा नों फैग्रोदो होननानै स' ओमफ्राय आं बे इयारावनो फैनाय जादों आरोना दा रिसेन्टलि आङो जुलाइनिफ्रायसो आंनि क्लासा सुरु जादों आरोना दा ओमफ्राय दा एडमिसनफोरखौबो लाइक इफ सोरबा मोसाग्रा जानोबा माबायदि जानांगोन बिनि बडिफ्रा माबायदि फ्लेक्सिबल स्टाइल जानांगोन इफ नोङो लाइक डिस्ट्रिक्ट लेभेल स्टेट लेभेल बारलांनो गोसोबा आरो नेसनेलि कम्पिट खालामनो गोसोबा आं प्रिफार खालामो डान्सिंखौ बांद्राय फकास दा खालाम फार्स्ट नोंनि बडि नोंनि वार्कआउट खालामनाय नोंनि स्ट्रेचिं माखासे बुस्थुखौ बेयाव फकास खालाम आफ्टार देट जेब्ला नोंना बडिया एसे रेडि जाहांगोन बेसिक्सआव थांदो बेसिक्सआ मेन बेसिक्स क्लियार जायाबा नों मालाबाबो हाजारखि नोङो जेसेबां मोसानायखौ डाइरेक्ट नोङो हार्ड स्टेपखौ खालाम नोंनि बडियाव क्लिन नुनाय नङा ओमफ्राय प्लास नेक्स्टआ मा मिउजिकखौ स्टाडि खालाम जेसेबां मिउजिकखौ स्टाडि खालामगोन एसेबां नों मिउजिकेलिटि बारायगोन जेसेबां मिउजिकेलिटि बारायगोन नों एक्सप्रेस खालामनो हागोन नोंखौ कि लाइक मिउजिकआ मा बुस्थु होनो नागिरदों बेखौ जों मानसिफोरनो पाब्लिकनि गेजेराव नङाखि अडियेन्सनियाव नङाखि जाजेसखौ जों खोन्थानो हागोन आरोना बे बुस्थुआ बे आरो जे सासे नेसनेल नोंथाङा जे मोसाग्रा जानांदों आरो नोंथांनि अनगायै आरो बर' हारिनि गेजेराव बिदि मुम्बाइफ्राव ट्रेनिं लाहैनाय बा दिल्लीफ्राव लाहैनाय बिदिफोर जोंनि जायगानिफ्रायथ' जोङो आं होननायाव आंनि न'आवथ' गैया आं सिनायनायाव जोंनि जायगानिफ्रायथ' दा गैथ'वा आरोना रावबो थांनाय गैथ'वा दासो आंनि बेटच जोबखांनायनि उनाव दा रिसेन्टलि 2023आव जानुवारिफोराव खोनादों आरोना दं होननानै गुवाहाटीनि सासे बर' होननाय
दा नामखौ बावबाय आरो आंनि सासे बेट्समेट दंमोन आरो ना बे बेट्समेटआथ' दाबो दं आरो ना बेयावनो किंसआवनो हजों गुवाहाटीनि आरो ना वेकिं खालामो मानसिया साहिल होननाय स' बिनि सोरबा सासे लोगो दंमोन दां दाखालि बे स्टेटास ना माबा होनायाव आं नुनो मोन्दोंमोन आरो ना बुस्थुखौ दा सासे दंहैयो दां ओमफ्राय बिदिनो मस्टलि बाट बर'फोरा खम आरो ना हजोंहाय आं लोगो मोनहैनाय हिसाबै बांसिन बिदिनो शिलंनि दंहैयो गुवाहाटीनि मेरला थाङो स' बेबादि ओमफ्राय नोंथाङा दा एकाडेमिक स्टाइल बायदि जे नोंनि जे न'नि लांगोनायावनो मोनसे डान्स मोनसे रुम बा हाउस बायदि खुलिदों औ मा बे मुङा KS डान्स एकाडेमि आरो ना डान्स स्टुडिअ होनो आङो बेखौ दा KS आ बिनि फुल फर्मआ जाबाय आंनि मम्मी पापानि नाम स' साबैसे दं ओरैनो दा स्टुडेन्टफोर लाफैनायाथ' दा नैबे जुलाइनिफ्रायसो जागायजेनदों नालाय जोङो जुलाइ 1निफ्रायसो क्लासआ दासिम बेट्स मोनथाम जाबाय आरो ना बेट्स मोनथाम जाबाय ओमफ्राय दा बेट्स मोननै नङाखि मोनथाम खालि दंबायो आरो दा एडमिसन जागासिनो आरो ना बेनिनो ओमफ्राय जेब्ला बेट्स मोननै नङाखि मोनथामा फुल जाबाथाय आङो एडमिसनखौ अफ खालामसिगोन आरो ना सासे करिय'ग्राफार हिसाबै नोंथाङा स्टुडेन्टफोरखौ जे फोरोंनो मोननानै माबायदि फिल खालामदों बेनो कि लाइक उन्दैनि सिमां जा आं नुदोंमोन जेब्ला आं लाइक क्लास 6निफ्राय आं मोसानाय सुरु खालामदोंमोन आरो ना क्लास 6 7निफ्राय मोसानाय सुरु खालामदोंमोन आं बे टाइमाव ओमफ्राय जेब्ला क्लास 10सो मोनहैबायमोन आं बे टाइमाव खालि मोनसे थट लायोमोन कि लाइक आं करिय'ग्राफार जानो एन्ड दा फाइनालि एसे जानो हाबाय एसे हाब्बायानोसै थ' दा मोजां मोनो आरो ना बेनो कि लाइक उन्दैनि गुबुनाव खामानि मावदों नामा दा जेनेबा सिनेमायाव देन खालामफेराखै आरो ना बे सिनेमायाव खालामफेराखै आं खालि बे डान्सिंनि लाइनावल' करिय'ग्राफार माने लाइक जों श'सआव जों जेरै कम्पिटिसन खालामो कम्पिटिसननि करिय'ग्राफिया आलादा जायो श'सनि करिय'ग्राफि खालामनाया आलादा जायो जों भिडिअ रिल्सफोराव बानायनायनि करिय'ग्राफिया आलादा जायो माने क्राफ्टआ गासिनाबो आलादा जायो आरो ना ओमफ्राय सिनेमाफोराव खालामनाया बिसोरनि करिय'ग्राफिया आलादा जायो बिसोर मस्टलि बिसोर केमेरा वर्कजों गेलेयो बिसोर दा बेफोर आलादा प्लेटफर्मसबो आरो ना गासिबो बेबायदि नोंथांनि जा एकाडेमि जे खुलिदों औ बे खुलिनायनि थांखि नामा आङो बेखौथ' दाखालि पेरेन्टसफोराबो सोरबा स्टुडेन्टफोरनि पेरेन्टसा सोंदों आरो ना ओमफ्राय बिसोरखौनो आं बेखौ डाइरेक्ट खालि मोनसे बुस्थुल' होनहरदों आरो ना नोंसोर बेखौ सिन्था खालामनाङा इफ स्टुडेन्टआ ग्रथ जागासिनो स्टुडेन्टआ ग्रथ जागोन होनना दाबो दा 2 उइक्ससो जाबाय आरो ना नोंसोर मालाबा फैयोबा नायनो हागोन आरो ना बिसोरनियाव पार्सनेलि सोंनो हागोन आरो ना बिसोरखौ जेरै इन्टेन्स वार्कआउट खालामहोयो ट्रेनिं होयो बिसोरनि बडियाव चेन्जेस फैगासिनो आरो ना ओमफ्राय दा खोथाया मा जादों इफ सोरबा गथ'आ एक्सट्रिम लेभेलाव बिसोर मोजां खालामोबा बिसोरनि बडियाव ग्रथ जायोबा अभियासलि बिसोरखौ लांगोन आङो बिसोरखौ माने इफलाइक बाट बिसोर फार्स्ट आंखौ इमप्रेस खालामग्रोनांगोन जेब्ला आंखौ इमप्रेस खालामग्रोयो आंनि मेगनाव कि बे गथ'आ हाहैसिगोन नेक्स्ट लेभेल करिय'ग्राफि खालामनो नेक्स्ट लेभेलाव थांनो हासिगोन होमबा बिसोरखौ अभियासलि आं हजोंहाय बिसोरनि मोनसे भिडिअ खालामनानै आं बिसोरखौ हरगोन आरो ना पार्सनेलि आंनो हरगोन आरो ना बिसोरनो कि लाइक बिसोर माखासे जों सापस माबाफोर मोनसे सिगांफोराव कम्पिटिसन अरेल श'फोर खालामोबा बिसोर स्टेट लेभेल डिस्ट्रिक्ट लेभेलखौ होनांनाय नङा आरो ना आं डाइरेक्ट बिसोरनो हरगोन हजोंहाय खिन्थु बाट मोसानाया ओरैबायदि मोजां जानांगोन कि लाइक बिसोर डाइरेक्ट नायबानो खेबसेनो फसायनानै कि लाइक औ बे गथ'खौ नांगौ जोंनो होननानै बिसोर लिंहरगोन आरो ना बेबायदि दायो जोबथायाव नोंथाङा जे मा खावलायनो सानदों जे बर' हारिनि गेजेराव जे गोबां उन्दै गथ'फ्रा मोसानो जे गोसोआव गोसो दङ बिसोरखौ नोंथांनि स्टुडिअ'आव मा खालामनो सानो दा आं बिसोरखौ दा होनो कि लाइक नोंसोर मोसानायखौ सोलोंनाया खिन्थु जोंनि जायगायाव होननो थाङोब्ला रिल्सआव दा बिराद रिल्स जागासिनो रिल्स खिन्थु आं बेखौनो आंनि स्टुडेन्टखौबो होनो आरो ना रिल्सआव जों दा मा खालामो बे जों 30 सेकेन्डनिल' करिय'ग्राफि खालामो जों रिल्सआव अरेस 20 सेकेन्डनि बाहाराव थाङोबा बे रिल्सखौ नोङो कमार्सियेलि माबा मावहैनांगौबा बहाबा पारफर्म खालामहैनांगौ माबा श' खालामनांगौबा बे 20 सेकेन्ड 30 सेकेन्डआ जाहैया बेयाव जांगोन नोंना 1 मिनिट 2 मिनिट 3 मिनिट मोसाहैनांगौ जायो नों जेरै रिल्सआव खालामदों बेबायदि जाहैया आरो ना नों बेयाव मा क्राफ्ट सेट खालामनांगौ जायो आलदा नलेज लानांगौ जायो नलेज जोंनाव मा नलेज दं ओंखायनो नलेजआ मेन नलेज नांथारगौ आरो ना नलेज नांगौ मिउजिकेलिटिनि नलेज नांगौ आरो ना जेब्ला मिउजिकेलिटि नलेज जागोन होमबा नों मिउजिकखौ एक्सप्रेस खालामनो हागोन आरो ना मिउजिकआ मा होननो नागिरदों बेखौ जों एक्सप्रेस खालामनो हागोन आरो ना ओमफ्राय आंनि मस्टलि आं स्टुडेन्टफोरखौ मोनथाम बेसाव ट्रेन खालामो आरो ना बिसोरखौ रिदम भकेल्स एन्ड इन्सट्रुमेन्ट खालामो आरो ना बिसोरखौ आं बिसोर मोनथामाव जाय आंबो हजोंनिफ्राय बिसोर मोनथामाव मस्टलि आं ट्रेन जानाय आरो ना कि लाइक रिदमाव मारै जों फकास खालामो भकेल्सआव माबोरै वर्क खालामो इन्सट्रुमेन्टनि पेटार्नखौ जों बोरै नागिरनानै वर्क खालामो आं मस्टलि बेयाव बिसोर मोनथामाव ट्रेन जादों आरो ना ओमफ्राय बिदिनो माखासे काट्सफोर थायो बेफोर भकेल्सआव हाबफाजोबो आरो ना जों काट्स फिलिंस हारकाट बेफोर गासिबो स' जों सानोखि लाइक मोसानाया खालि मोसाबानो जायो बाट बिनि सिङाव जों डिपलि नायोबा जाय अलरेडि बिदि
हजोंनि मानसिफोरा नायोबा बिसोर गासिबो मा करिय'ग्राफि नायो नोंनि क्राफ्टआ बोरै नायो बिनि बेसावसो नोंसोरखौ जाज खालामो बे आरोना नोंथाङा फोरोंगासिनो दङ औ फरायसाफोरखौ बिसोरनो सार्टिफिकेट होनाय दङ आरो बे सार्टिफिकेटआ माबायदि खामानि माने बिसोरखौ मा खालामगोन दा आङो सार्टिफिकेट होनाया मोनसे दङ रेगुलार क्लासेस किड्स क्लास ना ओरैनो जास्ट नर्मेलि किड्स बिसोर बेसिकफोरखौ सोलोंबाय बिसोर बेबायदिनो सार्टिफिकेट मोनगोन आरो ना मोनसे दङ 2 monthsनि आङो कर्स दोन्दोंमोन आरो ना कि लाइक बिसोर एन्ड 2 monthsनि कर्सआव आं बिसोरखौ मा दोन्दोंमोन इन्टेन्स जागोन गासिबो वार्कआउटफोरा ओमफ्राय बिसोर इफ 2 monthsनि गेजेराव बिसोर ग्रथ जायाबा आं बिसोरनो 80% रिफान्डबो होगोन होननानै आं बिसोरखौ मोनसे लेखा लिरखादों आरो ना माने एग्रिमेन्ट बादिबो दंखायो आरो ना 2 monthsनि गेजेराव बिसोरना बेसिक आरो फाउन्डेसना बिसोरना क्लियार जायाबा आं बिसोरनो 80% रिफान्डबो होगोन आरो ना बाट बिनि माने सार्टिफिकेटफोरा नोंसोर बेसिक आरो फाउन्डेसन खालि बेसिक आरो फाउन्डेसन नोंसिना क्लियार जाबाय बिनिल' सार्टिफिकेट मोनगोन आरो ना बिसोर ओमफ्राय जाय रेगुलार क्लासेस लादों बिसोरना 1 yearआव जेब्ला नोंसोर 1 year जागोन फुरा सोलोंगोन नोंसोर बिसोरनो मोनसे सार्टिफिकेट होगोन कि लाइक नोंसोर केएस डान्स स्टुडिअ'नि नोंसोर रेगुलार बेच लानाय ओमफ्राय नोंसिना माखासे बेसिक्सफोर बेफोर नोंसिना जाबाय आरो होननानै दा मोनसे ओमफ्राय साप'ज बाहेराव थाङोबा बेफोर बुस्थुआ जाय नोंसोर खोन्थानोबो हागोन नागिरगोन कि आं बे स्टुडिअ'निफ्राय सोलोंनानै फैनाय मानाय बेबायदि होननानै ओमफ्राय बे स्टुडिअ'खौ साप'ज सोङोबा सोरबा नोंनि टिचारा माबेनि होमबा बिसोर आंखौ जेराव ओरैथिंनि खोन्थागोन कि लाइक हजोंनिफ्राय किंसनिफ्राय सोलोंनानै फैदों अरेल्स लाइक बेबायदि श'फोराव खालामनानै फैदों होमबानो गावसोर मिन्थिखागोन आरो ना माखासे बुस्थुखौ बेबायदि नोंथाङा फोरोंनाय जायो आरो बेयाव जायफोरा सोलोंनो गोसो जायो आं बेयाव दा आंनि दोननाया जोङो फार्स्टआव उन्दैफोरनि दोन्दों आरो ना 3 निफ्राय 8 yearsनि किड्स बेच बिसिना एक्सट्रा बेच आरो ना ओमफ्राय सोरबा इफ गथ'फोरा ग्रथ खालामो थाब 6 बोसोरनि 7 बोसोरफोरनि थाब मोजां खालामो आं बिसोरखौ गिदिरफोरजों सोफादेरगोन आरो ना ताकि बिसोर एसे एडभान्स लेभेलाव बिसोरखौ खालामनो हानायनि थाखाय ओमफ्राय मोनसेया जाबावबाय आरोबाव माबा रेगुलार क्लासेस जाहाथे जेराव गिदिरफोरा बैसोफोरनि बिदिनो 10 बोसोर 11 बोसोर 12 बोसोरनिफ्राय बिदिनो 30 yearsसिम बिसोर खालामफैनो हागोन आरो ना ओमफ्राय मोनसेया जाबाय एडभान्स कन्टेम्परेरि दं आरो ना बेयाव खालि कन्टेम्परेरिल' फोरोंगोन आरो ना खिन्थु बे एडभान्स कन्टेम्परेरिखौ खालामनो थाखाय सिगां आं बिसोरखौ नायग्रोगोन आरो ना कि बिसोरना बेसिक्सफोरा क्लिन जादोंना जायाखै सिगां इफ बिसोरना क्लिन जाखादोंबा आं बिसोरखौ आङो एडभान्स कन्टेम्परेरियाव बिसोरखौ आं फोरोंगोन आरो ना बाट इफ बिसोरना क्लिन जायाखैबा बिसोरखौ आङो रेगुलार क्लासेसखौनो लाहोफिनगोन आरो ना बिदिनो ओमफ्राय आरो मोनसे दंबायो आरो ना 2 monthsनि कर्स आरो ना बेयावबो आं बिसोरखौ माने स्टुडेन्टफोरखौ नायग्रोगोन आरो ना बांद्राय उन्दैद्रायखौबो लानानै लाबोयो आरो ना बिसोर माखासे मेन्टेलि हाया आरो ना बेखायनो दा बिसोरखौ उन्दैद्रायखौबो लाया नालाय एसे बैसो बिदिनो 11 12 13 बिदि बैसोफोरनि गथ'फोरखौ लायो आरो ना ओमफ्राय बेयाव 2 monthsनि कर्स होनाया बेनो आरो ना खालि बेयाव बेसिक एन्ड फाउन्डेसन मोनगोन आरो ना कन्टेम्परेरि आरो बेलेनि आरो ना ओमफ्राय माखासे कर्सफोर मोनगोन बिदिनो मिउजिकेलिटि क्लास थियरि क्लासेस बेबायदि जाजोबगोन आरो ना एग्जामफोरबो जागोन आरो ना ओमफ्राय एग्जाम जानानै एग्जामाव पास जायोबासो सार्टिफिकेट मोनगोन आरो ना ओमफ्राय मोनसे बुस्थुआ मेन बाव मा डिप्ल'मा लानायाल' इम्परटेन्ट नङा अके डिप्ल'माखौ थांगोन जों मोनहैगोन खिन्थु डिप्ल'मा मोनसे ग्रेड थायो आरो ना डिप्ल'मा मोनसे ग्रेड होयो बे ग्रेडआसो भेलु नों ग्रेडआव मा मोन्दों नोंना ग्रेडआव मा फैदों दा साप'ज जोङो मानसिफोरा आं डिप्ल'मा लाना फैदों हजोंनिफ्राय होनोबा गासिबो डिप्ल'मा लानाया गासिबो एखे जागोन बे नङा बिसिनाव मोनसे ग्रेड थागोन आरो कि बे बेसे माबोरै पारफर्म खालामनानै माबोरै थिग जाबोदों स' बे ग्रेडआ मेन इम्परटेन्ट आरो ना नों हाजारखि नोङो मुम्बाइआव सोलों दिल्लीयाव सोलों गासिबो सोलों जेरै बाट बे ग्रेडआ इम्परटेन्ट आरो ना नोंबो देखायो आरो ना कि लाइक नों माबायदि स्टुडेन्ट अरेल्स माबायदि टिचार नोङो कि लाइक नोङो माबायदि सोलोंनानै फैदों नोंना ग्रेडआ नोंखौ डिफाइन खालामो आरो ना बे बुस्थुआ फैनांगोन माने बिसोर एडमिसनखौ लाइक दाथ' एडमिसना सोलिगासिनो नालाय 3 बेच खालि दंबोयो नालाय नोंसोर दा इफ सोरबाफोर इन्टारेस्टेड बा बिसोर फैनानै खेबसे सोंफैदो आरो ना आंनि मबाइल नाम्बारा जागोन 8822898031 खेबसे आंखौ कल खालामबानो जागोन आं नोंसिनि एड्रेसखौ आङो खोन्थाहरसै आरो ना ओमफ्राय नोंसोर फैनानै टाइम बरननानै फैनानै आंनाव इनकुवारि खालामफैनो हागोन ना माबोरै बुस्थुआ आं नोंसोरखौ एक्सप्लेन खालामसै मोजाङै माखासे बुस्थुफोरखौ थेंक इउ 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव
BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सोला लानो हागोन।